हेलौ लोगोफोर, बेलासिनि गाहाम हामलायनायखौ नोंसिनि बयनिसिमबो जासिहरग्रोनाय थाबाय लोगोफोर। जानो हागौ नोंथांमोना मोजाङैनो दं, आंबो मोजाङैनो दं लोगोफोर। दिनै आंनि आदा बाजै चेनेलाव नोंसोरखौ बरायनानै लाग्रोनाय जालायबाय। आं दिनै नोंसोरनो होमबा आंनि बिदिनो न'नि खामानि संनाय खावनायानोसै आरोखि। आंथ' जेबोथ' ब्लग लाबोनो रोंखाया नालाय, बेनोसै न'खरनि खामानि दामानि। बेखौनो नोंसोरनो शेयार खालामनो होननानै नुजाथि फैलायबाय आङो लोगोफोर। अननानै आंनि भिडिअखौ जायफोर मोजां मोनो नायलांदोलाय। दे बिदिब्ला नै आङो थाइगिरजों नाजों संनो नागिरदों लोगोफोर। दिनै थाइगिर ना, थाइगिरखौ आङो हानानै सुनानै लाखाबाय। बे बिगुरनि निलि ना मा होनो बेखौ गारनानै लाखाबाय आरो आङो। सुखाबाय आरामनो, हानोसैल'। ओमफ्राय नै नायाबो आराम सायनानै सुनानै दोनखाबाय आङो। आं गुरनाय नङा दे लोगोफोर, दिनै आं बायदोंसो। आं दिनै गुरहैयाखै। एखमबा समाव बायनानैबो जानाय जायो, सामफ्रामबो गुरबाय थानो हायाना। बायनानैसो लाखिदों आङो। गामिनि बिजावजालिफोर गुरहैनायमोन, बेखौनो बायनानै लाखिबाय आं थाइगिरजों जानो होननानै। दिनै बिराद जानो लुबैदों आरो आङो बेखौ। नागारनानै लानोसै बिदिबा लोगोफोर। आं लासैनो नोंसिनो देखायलांजोबगोन मा मा देखायनो हायो। संनाय खावनायखौ बोरै सङो बोरै मायो गासिखौबो देखायलांजोबगोन आरो। आं हाग्रोनानै लानि बिदिब्ला। नाखौ एवनानै लाग्रोनोसै लोगोफोर। उखुन्दै खुलायथारबाय। गोमो जाथारनोसै जोङो थाइगिरजों। मालाय गयो हिनजावनि बिखा, आरो न'आव रावबो गैया। थाबाबो गला। आखिन जा मावो आंना जौ लोंग्राबो दे। जौ लोंग्राबो नासो दलर थाबावो। नों खुमाय खिन्दांगावहा जोंहा माथा एगौ मोनासो ला। दाना थाव एसे हरबावनोसै, खारै एवनोसै, माबा खारै नै थाइगिर एवनोसै। खारै बावहाय माबा माबा होनब्रबलाबायथारो। होसनबाय। दाना ना होनानै दै होनोसै लोगोफोर। आं माबाखौ थाइगिरखौ मोजां एवना लाजोबखाबाय नै खामफ्रामलायनाय। खामफ्रामलायनाय एवनानै लाखाबाय आं। अमा मेजेम बायदि दै होनानै खोबसै। पानी डाल दे। एसे बुरजा संसै, आबौबो लांफैयो होनबाय। आबौआ दिनै लांफैगोन। दिनै लांफैयाबा मालाथो लांफैनांगौ? दिनैनो फैबाय। ओमफ्राय गाबोन जागोन होनदों। गाबोनसो जागोन। दिनै जाया। गावसिना मैथा ना। दानिया नायनोसै ओंख्रिखौ माबायदि जाखो। नायफिननांगोन संख्रि होनानै माबायदि जाखो। जाबायलै जाबाय। बांद्रायथारलै आंना आखाइ मावनाया। आंना ओंख्रिया मोनबाय लोगोफोर। गेस बन्द खालामसै आङो दाना। खालामसै मा? आं भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय लोगोफोर। आंनि संनाय खावनायखौथ' आं देखायखांखाबायानो। माबायदि नुदों कमेन्टआव खिन्थाहरबानो जाबाय। चेनेलाव गोदानबा साबस्क्राइब खालामनानै हो, बेल आइकनावबो थुनानै हो, जाहाथे आंनि भिडिअ हगारनायफोरा थाबैनो हाबहैयो। आं बेयावनो दोनथ'नाय जाबाय भिडिअखौ लोगोफोर। बाय बाय।